आंनि जिउआ मा जालांखो? आंनि जिउनि बरादाव बेनो लिरनाय दंमोन नामा? आंनि गोरोन्थियावनो, आंनि दायावनो गासैबो थेर बेथेर जालांजोब्बाय। हे गसाइ, आं मा खालामना लाफ्लांखो? आं मा खालामना लाफ्लांखो? जाबायलै, गाबोन बेरायनोसै दार्लिंजों। आयै, माखौथो नायहाबबाय थाखो? हा माथो नोंलाय गामिनि हा हुखौबो फानजोब्बायनो। हा बेबायदि बिफा होलांनाय हा हुखौबो सय सम्पथिखौ फाननानै जायोबालाय बोरै जानांगौ जाखो? नोमफायाबो गैला, थैनानै थांबाय। आंहाबो नै बुरै जालांनो हमलांबाय। लोमजा साजा जागासिनो, बेमारि जालांगासिनो। बिनि सायाव नोंहाबो हिनजाव लायाखै, साख्रि बाख्रिबो गैया। इयुनाव आरो बोरै सोलिलांगोन बेफोरखौबोथ' नायनांगौ। बेफोरखौनो मा सिन्था खालामनो आयै? आं दंना। आफानि सम्पथियानो आंनि सम्पथि। बेखौ फाननानै जायो ना मायो आंनि गोसो। दानो माहाजोन जाखायाबा देनां बोरायनानै माहाजोन जानोसै। बेफोरखौ नोङो देनां बैसो जाबासो बुजिगोन। नों दा जेबो बुजियाखै नालाय, देनांसो मिथिगोन नोङो। माखौ टेनसन खालामबाय थायो? गाबोन बेरायनांगौलै आंहा। बेबी आं सफैबाय। एथ' लेट खालामबाय नों? बेबी, आंहा नोंनि थाखाय देलायनायाव बिराद गोबाव टाइम लायो। बेबी, आंखौ बेरायलांनो होननाया थ'दो। नै बेबी, मेरला फैसा दंखायो आंनाव। वाव बेबी, फैसा? थौ बेबी, थ'दो। बेबी, नों फैसा बिहरनाया? बेबी, नों आंखौ एथ'बां अनो? बेबी, एक मिनिट दे, फन फैदों। हेलौ। हेलौ, बेबी, बबाव दङ नोङो? औ, नै आं मिथिङावसो दङ। दोनथ'लाय दसे, दा हरफिनगोन आं। हेलौ, है दानबायसो। सोरमोन बियो बेबी? रावबो नङा बेबी, लोगोसोमोन।
Ringkhang. Ringkhang. Soर फैलायखोब्रा फुंजानिलाय ए नोंसो ओमफ्राय मामोन आच्छा नोंथां आंहा न'खराव बिराद गिदिर प्रब्लेमाव गोलैनानै दंमोन दा हायोबा नोंथाङा आंनो 50,000सो हरथ'दो आं कयेक दिननि गेजेरावनो सुख'नो नाजानोसै है मा फैसाल' बिफाय थायोब्रा नोंलाय सिगाङाव 20,000 लानायखौनो दाबो खावसेल' हरदो नोंनो बोरै फैसा हरबानांगौ जाखो आंलाय थांदो बेलेगनाव नागिरै थां आंबो नै मिटिंआवसो थांनो ओंखारदों दे होनबालाय नोंथां आं मा शिलंआव दार्लिंजोंसो बेरायहैनोसो थांनो नागिरदों आरो नोंहा फैसा लांफैदों हेलौ औ आं सफैबायमोन नोंलाय बहायथो बिलाइ नुवाखै बेसे मोजां देलायना फैदों आं नोंनि थाखाय बेबी थ' बेबी जोंहा बेरायनोसै थौदो बेबी नों माथो गामिनि हाफोरखौ फानजोबनानै लाबायनो बिदिजों बोरै सोलिनांगौ फैसाफोरखौबोथ' लाब बाहायगासिनो नोंहा साख्रिबोथ' गैया दानिफ्रायनो बिजनेसफोराव माथा मारियाबा देनां माबोरै जागोन बेबी हैद बेबी नों बेफोरखौ सिन्था खालामनाङा आंनाव एग्रे बेग्रे फैसा दं आं दस्रा माथा मारिगासिनोखा नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा आं नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों मालायफोरा बुथुमगासिनो नोंहा बिरहोगासिनो बेफोरखौ बुंबाय थानो नाङालै खर' गरम जायो आंहा थ' बेरायनो थांनो ने मोजां बुंबा नोंथां औ नोंथां दे गोजोन्थों ओमफ्राय नोंथां नोंफानि देहाया माबोरै दं दा औ मोजां नोंथां नोंनि अननायावनो आंनि बिफाया गोदान जिउ मोनफिनबाय बिराद मोजां मोनबायलै खोनानानै हेलौ रिंखां बुन्दु नैलै आंना आइया लोमजानानै बिराद सिरियास जानानै दङ अन्नानै नोंनाव 50,000 फैसा मोनफैबा मोजां जागौमोन रां दाथ' आंनाव गरसेबो रां गैयालै नोंथां दा बिफानि बेमारावनो थांजोब्बाय नोंबोथ' सिगाङाव आं बिफानि बेमाराव एसे हेल्प बिबाय नोंबो हरनो हायासै दाथ' आंनाव थाइसेबो रां गैया नोंथां हायोबा नोङो बेलेगनाव नागिरदो नामा दे होनबालाय दे दोन उरखाव फाग्ला फन हरदोंमोन बे उरखाव फाग्ला बे गुदुङाव दै लुनानै खुसिंग्रा जाग्राया दाख्लैसो आंनि स्टुडिअ'आव थांनानै सासे सिख्लाजों आं नोंनि थाखाय दोंसे मेथाइ बायखाबाय एलबाम बानायसै अ वाव आं नोंनि थाखाय एलबाम खालामनो मोनसिगोन औ शुटिंखौ अबाव लाहैनो बेबी थाइलेण्डआव साला बेटाफोर लाइन मारिफैनो जायगा मोनाखै बेयाव नायनोसो बाखादां हिनजाव थाखानानै बेलेग हिनजावजों लाइन मारिगासिनो आंनि स्टुडिअ'आव बे उरखाव हिनजाव गुन्दानि खोथाखौलाय मा रायलायनोब्रा खनसेखालि आंखौ लामायाव जि इनसाल्ट खालामलांबायना बियो ड्रेसाबो गाज्रिथारमोनलै आंनिया खामानियावसो दंमोन ना आं मानसिया दिनै दार्लिंखौ लानानै बहा बेरायबावनोब्रा फैसायालाय मेरला दंमोन उफ मा एसे गरम मोनखोब्रा दिनैलाय ओइ ओरै फैलाय माबा खोथा दंमोन नामा हाब अबाव मा मावनानै मेंब्रांब्रां फैगोब्रा लेथ्रा बाथ्रा जों बादि एसे साफा थानांगौब्रा जोंफोरबायदि हाजिरा मावनानै जाग्रायालाय बिनिफ्रायलाय आरो माथो साफा थाबावगोन हैद
बिदिब्लालाय आं नोंखौ बोरै क्लासमेट लोगो होनना बुंना लानोब्रा लाजिलांलै लोगोफोरखौ बिदि लेथ्रा जानाय नुयोब्ला न' बेखौ ला गस्ला गोदान बायनानै ला ला मा लाजिलायनाय खोथासैब्रा ला न' नांलायला खोमा गस्ला गांसे बायनानै ला थांदो दुगैनानै गस्ला गोदान गाननानै बेराय दे बिफानि सम्पथिखौ फाननानै जाजोब्बाय दानिया मानसिफोरनाव फैसा बिथिंलाबायो दाख्लैबो आंनाव फैसा बिहरदोंमोन हराखैलां माथो होनबावनो होथ' साहाफोर लोंहैसैलै फैसा मोननाय फै बेबी हेलौ हेलौ औ थिना नों अबाव दं अन्नानै नोंनाव 50,000 मोनथ'गोन नामाब्रा फैसा आं नोंनो बबेनिफ्राय फैसा हरनो हानांगौ जाखो नैलै आंना आइया लोमजानानै बिराद सिरियास जाना दंथारो आंनाव मा नुदों नोंनो फैसा हरनो हालायनाय मा खालामनानै लाजोबखो नोंलाय हा हु सय सम्पथि फाननानै लाजोब्बाय रांखावरि आरि गैला हनै नोमफायाबो आंखौ लेंहरगासिनो दङ आरो नै मोनसे खोथा खोनासं आं नोंजों गैला आंहा गोदान मोनखाबाय डन है आयै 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 नों मा जाखो आयै आयै नों मानो आंखौ गारना थांखो आयै आयै बै हाजोआ जा मोजांथार बरिया सना दिनैनि बोथोरा जा मोजां ने अहाय सना मा एसे मोजांहाय बोथोरा मा एसे मोजां सावगारि बेनो नोंनि आंखौ मोजां मोननाया बेनो नोंनि आंखौ थार गोसोजों मोजां मोननाया बे हिन्जावनि थाखायनो नों आंखौ थगायदों बे हिन्जावनाव मा दं आंखौ थगायनो आंनि अननाया नों थोआ नामा नों बायदि हिन्जाव गुन्दाखौ आं फोथायनानै आं आंनि देहा सोलेरखौ गासिबो नोंनो होजोब्बाय मा एसे मोजां सावगारि मा एसे मोजां सावगारि नोंमारगौ मा एसे मोजां सावगारि
जाखो नोंलाय हा हु सय सम्पथि फाननानै लाजोब्बाय नों बेफोरखौ सिन्था खालामनाङा आंनाव एग्रे बेग्रे फैसा दं दानिफ्रायनो बिजनेसफोराव माथा मारियाबा देनां माबोरै जागोन बेबि नों बायदि भिखारिजोंलाय सोर थानो बा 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 मा एसे मोजां सावगारि